Mari jaga. Saya mama jujur ni. Minggu pakai lena ni. Menfaibai ni Lwgwpwr. जों मा लांनो फैदों? जों मा लांनो फैदों इसा? Oke. Terus. Langsung begitu. जोङो नार्सारियाव फुल लांनो फैदों लोगोफोर. मा फुल मोनलाय बे? Christmas. Masih sekolah dong. Tidur ke langsung nama? Bisa. Kurang dia mata. Hah? Bibaran dia mata. Tahu di sini, pun tahu di sini. Keling sama sana. Oh, di kelangan deh. Bising oleh, bising oma dong. Nani. Sila. Wow, fulana. Ini macam gaya ni. Hah? Ma ful biya. Antu mesti bawa ful ni nampak jebber. Ma ful Lwgwpwr biya. Antu sini bawa. Kali fulana ini juga jasana. Flower ni ana gaya. Mesti macam mana? Ma badi ko fusai deh. Nungsir ma badi ko fusai deh. Tahan. Ni aloe vera sih. Aloe vera tu dong kayang no. Ni biji ko bo langjagoman nathai da langno hathwana Lwgwpwr जोंना माने स्टेन होआखैना साइडआवहाय. Chicken lollipop. Chicken lollipop. Lollipop. Chicken lollipop. With chicken water. Macam chicken nung kaya nabi. Chicken lollipop nam chicken kau lah saya. Kubai ini mana? Nilai jana over jana masa sih ni. Sana over sampai. Serba mabai bana mana? Gari gak ni apa? Chicken nam senang go. Bana kuban kuda ini. Nah, bisa. Sini sini mana? Serba bigur kau nak sedih yang janji kau. Gede jangan dah. Gede jangan main dia. Mujak mana? Ya. Jangan mujak. Jom juga tu. Dah. Kau ni sini sana itu. Mas, orang kau habis sambung dah sampai jangan sekarang masih. Gede dah kamu deh, kain kau pun sama kamu yang nggak? Hari kau segede pan kaya. Apa ni apa sih? Bukan orang ya. Gede, Agnes. Kasih long he. Mana yang jaga belah mana jumpa? Oh, man gelo traffic. Thul gedang. Habjala tu ni ni jeng. Habjala ayung thade.
खारगासिनो खारबाय गेजेराव हाबसनदों Ini boring kan beda masih nalai. Gila nih usubay, tua. Please select the parking mode if you need assistance. Yes, agrap tulang juga. Traffic jabai malah tangbo, kumpla jai tansi. हम लोग इसको मैं थोड़ा फास्ट फॉरवर्ड कर देता हूँ नहीं तो आप लोग बोर हो जाओगे यार ऐसे करके पहले पूरे पेपर को खींचते कैसे हैं भाई ये बहुत बड़ा आर्ट है आप लोग समझ रहे हो यार मैंने बहुत सारे काम किए जैसे पेपर बांटा हूँ पूरी बेचा हूँ और तुमको पता है पेपर बांटने का मेरे फ्लावर बायना होबाय ना क्यों छे बेंगलोर किबा प्रोग्राम चलि আছে रे तार जने वाह बहुत जाम होइছে দেখো বদো बहुत दूर होइছে রাঙ্গি পার আছে ভাই সব পার হইছে আমি কিবা কিছু খারগো বেটি না দিদির বেটি अग्नि हां अग्नि kau ni surai kau ma be no ahan nih bijingसो माबायानो ओरै एरायग्रायानो गेटावनो जाम जादोंमोन ना दसेनो ganse बारग'बोबाय खुनुरुखुम थांनायसै न'आव सिरि boringलै गानबो दामा माबा सहैबावो मोनाबाय नै बाल्थिंसे लाखियाबा हास्रा हा हाखौबो बिनिखौ जावसै आलुबारिनिखौ माने बिदि मैगं थाइगं गायग्रानि हाया हासार गोनां जायोना बेनिखौनो जावनायसै नै दाख्लै ओरै आलु खोखालि ओरै दुन्दिया माइसा दांबाय औ हाग्रा फुखादोंना नै ओरै लाफाखौबो ओमफ्राय बै लाइ बै मुला लासना ओमफ्राय ओरै गाजर दं आरो बै आलु गोजा खावसेया ओमफ्राय ओरै मटर हायाव लागायनोसै आंसै 100 गोजाना लोगोफोर गैया बारा दाम लायाखै लानायालाय 100 ओमफ्राय नैबे संलाय 150 ओमफ्राय नैबे डिजाइना 175 ओमफ्राय बिहा 174 ओमफ्राय नैबे बेसेबां लायामोनथाय रेसबो गैया बावबाय आं बेबो एसे दाम लादों मा होनदोंमोनलाय बेसेबां लायामोनथाय बियो 190 ना बेसेबां लादोंमोन ओमफ्राय नैबेयो 196 बेयाव लांसै Sir. Naibi आंनि फेभरेट लोगोफोर बिराद मोजां मोनदों आं बेखौ वाव नोंसोर मोजां मोनदों ना मोनाखै लोगोफोर बरियाखा नैबे खथ्राखौनो मोजां मोनदों आङो बेखौ फसायना मिनिसेल' लाहोथारदों आंखौ ओमफ्राय नैबे मोनसे नैबे फिसा जादनै Iya. Aisyah, ada bisa. Bagus tu sudah. Jibar, kaita. Enggak macam lagi. Pas nak deh pasal. Ni. Kalar bibar, maba kalar Allah. Allah zat. Ni sirang. Dia Allah. Kalar boleh kita. Ayo. Betul. Aku nuas oi. Maba. Betul deh. Bila tayo. Nai. Mo bila tayo. Unjuk ke war unjuk angkau. Itu ori jabai. Sekarang mah lagi bentai. Mobil jangkran. Mon senang lagi.
खामानि माबा मोनसे फैदा आरो गासिबो नारजि लै बिबारानो मोजां गैया नार्सारियाव सुबारावसो लायनांसिगोन मोजां गैया मोनसेबो एसे समायनाय नुसो गारदों हनै बे नै आयंखौ न खेबनो रोङा हनै मबाइल केमेराखौनो आबे उल्थासो खेबबाय थायो आलदा आलदा बारग्राजोब गासिबो औ गासिबो आलदा आलदा जोब बियो नैबे गोथां बे फिसा फिसा आलदा जोब गोथां बियो बे गोमो नैबे अरेन्ज ए जाथि ओमफ्राय बे मा होनो पार्पल ओमफ्राय पिंक दं नैबेल' एखे जोब नैबे आं येल्ल'खौ नैबे येल्ल' जागोन ना अबेबा मोनसेया बेजों येल्ल'खौ मोनै लाया मा औ बाल्थिंखौबो ग्रोब लाबोखादों जानला मोनलासो लाबो आयदै एसेनोसै साबाय लोगोफोर गायखांबाय बेनो बिबारानो बारा मोजां नङा दोनबाय ओरैहाय मोजां मोनदोंना नुवाखै लोगोफोर आंनि प्लान बायनायखौ आंनि फुल गायनायखौ ओरै दोनजोब्बायना लोगोफोर बारा मोजां नुवासै आं बिबारखौनो खालि बे नारजिखौल' मोनबोबायना ओमफ्राय डिजाइन बेलेग बेलेग डिजाइन मोनबोबा मोजां जागौमोन आरोना ओमफ्राय फुरानाखौ ओरै दोनबाय नै गोजाम बेहा बारबाय नै पार्पल बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै ना लोगोफोर नोंथांमोना आं भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो लाभ इउ लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय सनाफोर गारि नारगासिनो दं नै दाबो हाया स्टार्टखौनो जानो हाया नै माइबो लामदो ओरैहाय गोदासोनसै ओंखाम गोरलैबो जानोसै जोंहा